So रायजोफोर आं दंफैयो मोनसे गोदो गोदायनि आंनि चाइल्डहुड ना उन्दै समखौ बारहोनाय मोनसे ओरैबायदि गोसोखांथाव आंनि जायगायावहाय आं फैदों। बे दैमाखौ आं बावनो हाया आरो बावनायबो नङा। नाथाय दिनै बेनि परिबेक बेनि थासारिफोरखौ नायनानै दुखु मोनदों। जा हक बेखौबो आं नोंनो देखायगोन, नोंथांमोननो देखायगोन। लोगोसेनो जितु थांनाय साननै सिगां जे जानाय जाथायनि फारसे दायो बर्थमान जोंनि बर' माहारिनि गासैबो बै जाथाय जानाय जायगानि जायफोरा भिक्टिम जादों बिथांमोना दिनै रिलिफ केम्पआव थानो गोनां जाबाय। लोगोसेनो आदिबासि कमिउनिटिनि बिथांमोनाबो रिलिफ केम्पआव थाहैदों। बेनिनो माखासे आङो फेक्ट बा आं नुनायाव आंनि मोनदांनायाव आरो आङो जितु प्रेक्टिकेलि मोनदांदों बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थांदों। बेनि सिगां नोंथांमोना बे मा जायगायाव दंफैयो आं बेखौ देखायनो सानदों। नायदो, बे जाहैबाय होननानै बुङो काला नदि मानो थाखो बे नामा आं मोनथिया। बे सामद्रुप जंखारनि राहा जोबथा मोनसे बाउन्डारि बर्डार 2012 सिमहालागै बेवहाय खुनु बेबायदि कनस्ट्राक्शन जायाखैमोन। नाथाय दिनैनि समाव नोंथांमोना नायनो हायो ओरैबायदि कनक्रिट बिल्डिंसफोर स्टार्ट जाबाय बेहाय आरो सिलिकन फेक्ट्रि बायदिसिना फेक्ट्रि नै हाजोजोंहाय बेंखन जानाय अलमस्ट लाइक आ चौकी, जोंनि जितु चौकी पिकनिक स्पट बेबायदिनो, खिन्थु बेनिख्रुइबो बे गाज्रिसिन अबस्थायाव दङ। जोंनिया दासिमबो फरेस्टनि आन्दारावहाय मेनटेन जायो आरो जोङो NGO हिसाबै जों बेखौ मोजाङै मोजां दोनगासिनो दङ। स' नायदो दैफोरा ओरैबायदि अबस्था जाबाय रानजोब्बाय, ओरैथो गैला, अन्थाइ हाराव हाथाव नुजोबसै। ओमफ्राय आफांथिं आङो दिन्थिला, बिथिंथ' फुरा सेस माने एख'आनो गैला। बै सायाव नुनो हागोन नै बेहाय अलरेडि अकुपाइड जाबाय। दा बेफोरबायदि माखासे नै बेयाव नायदो, बे गैयामोन दै, बे रिसेन्टलि नैबे 5-10 बोसोरनि गेजेराव हयथ' थाफैनाय। आङो पलिटिकेलि गाज्रि मावदों माबा मावदों होनना बुंनो सानाखै, खिन्थु जों नुनायावहाय बेयाव 2012 सिम बेबायदि न'खर गैयामोन आरो बेनि अबस्थाया बेफोरबायदि रानस्राव गोरान नङामोन। जिहेतु दिनै भुटान कान्ट्रिनिफ्राय बाहाय गोबांथार फेक्ट्रि बसायबाय। दा बेनि आबहावा, बेनि जितु मोनसे नेचारेल बिउटिमोन, बेयावहाय इफेक्ट जादों, ओरैबायदि माने गाज्रि इफेक्ट जादों। नुनो मोनगोन नोंथांमोना नायदो, बे दैजोंहाय अलमस्ट ओरै खोलाहा बगाजुलि, पानिटांखि बेफोरावहाय आबाद मावोमोन। नाथाय दिनैनि समाव हयथ' बिसोरो नैबे दैजोंहाय रावबो आबाद मावनायनि कन्डिशनाव गैला आं जिहेतु नुदों। आरो दैया ओरैबायदि केमिकेलजों गोसोम नायदो, अन्थाइफोरा नायदो ओरैबायदि मैला मैथा जाजोबनानै दङ। दा दिनैनि समावसो बे एक्सुवेलि दैमाखौ काला नदी होननानै बुंथावो। नाथाय बै समाव 2005-06 निफ्रायनो आं बेहाय हाबफैजेनदों। बेनि सिगां आं दंखायोमोन बेहाय, खिन्थु 5-6 निफ्राय आङो बेहाय पिकनिक जानाय मानाय लोगोफोरजों बेरायनायखौहाय स्टार्ट खालामनो मोनदोंमोन। स्कुल पिकनिक, डन बस्क' स्कुल सासिपुर, सामद्रुप जंखारनि सेरावहाय, बर्थमान तामुलपुर डिस्ट्रिक्टआवहाय दङ बेहाय। स' आसरित, दा बे ओरैबायदि डिग्रेड जालांबाय, एनभायरनमेन्टनि माने खहा जादों। नायदो हायो बहुद गाज्रि, नै स्मक नायनो हायो नोंथांमोना, बिल्डिंफोरखौ नायनो हायो। आरो जोङो आवगाय बै हाजो खर'लागै थाङोमोन, अपेनमोन। दिनै बेवहाय बाउन्डारि लुजोब्बाय, हाबनो हाला। थांनोबा ओरै सिंजोंहाय सामद्रुप जंखारनि मेन गेटजों हाबनांगोन, अब्लासो बाहाय थांनो हानाय बेबायदि केपासिटि जाबाय दा। जा हक, जितु साननै सिगां जानाय जाथाया दिनै गोबां कन्ट्रभार्सियेल जादों। हाग्रामा महिलारि सार बिथाङा गभर्नमेन्टआव दङ, जितु बर्थमान BTC नि चिफ, बिथाङा खबर लाहैदों। आरो जों मोनथिखागौ मोनसे खोथाखौ रोखा, जे रिलिफ केम्पआव थानायनि रिहेबिलिटेसन बा माबा मोनसे मा होनो बे डिपार्टमेन्टखौ आं बावबाय एक्सुवेलि, बै डिपार्टमेन्टआ जोंनि BTC नि आवथायाव गैया। अब्ला जोङो माखासे अनसुंथाइ जितु होनांगौ बेखौ जोङो डाइरेक्टलि BTC गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ फान्डिं खालामनो हाया। नाथाय पार्सनेलि
जाखिनि हायो बेखौ बिथाङा हरनि गेजेराव थांनानै खौरां लाहैनानै बिथाङा हैदों। बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा हैदों। लरेन्स इस्लारि सारखौबो हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे नुफादों। बेवहाय मेसेजआ बेनो जे बेबायदि जुदि अलखदनि समाव खैफोदनि समाव बेबायदि नुथाया जोबोद गोसोआवहाय गोजोन होयो, मोजां मोनहोयो आरो मोनसे खौसेथिखौ फोरमायो जे पलिटिक्सखौ दोनथ'लायनानै जोङो दिनै बेफोरबायदि अलखदनि समाव ज' जायोब्लानो जोङो अरायसम इउनाइटेडलि थानो हागोन आरो जोङो राफोद गोख्रों स्ट्रंलि जोङो थानो हागोन। अब्ला गुबुना जोंनि फारसे आसि थुनो हानाय नङा। पलिटिक्सआ बयबो खालामो, बयहाबो कमिउनिटिफोरावहाय बेलेग बेलेग पार्टि सापर्ट खालामनाय व्यक्तिफोर दङ, नाथाय बिथांमोना अलखदनि समावहाय खौसे जायो। स' आंनि मेसेजआ बेनो, दिनै बनसु, आबसु, बिभिन्न अर्गेनाइजेसनफोर दङ, पार्टि दङ, नाथाय एट दि आटमस्ट माने आर्जेन्सि समावहाय जोङो ज' जानो हानायानो बे मोनसे मोजां हारि, मोजां जाथिनि आरो मोजां सान्थौनि समाज होननानै जों बुंनो हायो। स' बेनो, बाखि नङाबा आं दिनै बे जायगाखौ नायनानै जेरै सम थासेयाव जों आवाज होनो हायासै बा जायफोरा बै समनिफ्राय नुबोदोंमोन बे जायगाया बेबायदि जागोन होननानै सानदोंमोन, सम थासेयाव बुङासै, बेनि फारसे सिन्था खालामासै, दिनै बेबायदि जाबाय। बेनिखायनो जाथिनि बेलायावबो दिनै सम दङ, एख' गाज्रि जायाखै। जोङो सम थासेयावनो गासिबखौबो हायाब्लाबो जाखिनि हायो बेखौ जोङो सेभ खालामनानै दोननांगोन। अके, आं दा थांनोसै, गारियाबो सौफैबाय। स' see you in the next video. Till then, stay tuned. Bye bye.